लोगोफोर गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरलायबाय नै दा आरो मोनाबिलिनि फैलायबाय बेरायनो जायगाफोरखौ नायनो आरो मा नुबावो लोगोफोर बेवहायनो मोनसे खोथा खोन्था सानदां नोंथांमोननो बेवहाय लामा बारबाथाय माने गारि फैबाय थादों आरोना बे गारिफोरा लाखिनानै होयो आरोना ओमफ्राय माने बारग्रोहोयो माने बेखौ बिराद मोजां मोनदों आं बिराद बार जाबाय माने बारग्रोहोयो माने गासिखौबो ओमफ्रायसो मोजां आरो लोगोफोर आं दा काउसान र'डआव दङ आरोना बेयो जोबोद मोजां एरिया आरोना माने भिर भार आरो बेंककनि मोनसे फेमास जायगा स' बेवहायनो थादों आं हटेला बेवहायनो दङ स' मोनाबिलिनि 7 जाबायमोन खोमा बाहेरायाव ओंखारबोलायबाय आरोना सानसे माने बेरायनानै दुगैस्रां लोबस्रां फिन खेबसेबाव मोनानि बेरायफैलायबाय बेवहाय जोबोर भिर भार ओमफ्राय बेवहाय सेंग्राफ्रा मोसासोदों आरोना थाइ सेंग्राफोर बिसोरो स्ट्रिट डान्सार होननानै बुङो बिसोरो मोसादों आरोना बिसोरनि माने रोजि रथि होनांसिगोन आरोना बिसोरनिनो मोनसे खामानि आरो मोसानानै फैसा खाङो जाय होनाया होयो आरो स' बेखिनि एरियाया एसे काउसान र'डनि गुबुन मोनसे गलियाव बियो ओमफ्राय स्राय मोजांथार आरोना बेवहायबो ओमफ्राय दखानाथ' दंखायो मोजां गस्लाफोरनि खोथाखौ बुंला आं मोजां दङ मोजांथार मासाज खालामजानो नागिरदों आरोना लाइफआव मालाबाबो बेबायदि मासाज खालामजायाखै खालि हेड मासाजल' खालामजायोमोन आङो खर' सुबाथाय ओमफ्राय ट्राइ खालामना नायनोसै बेनो जाहैबाय काउसान थाइ मासाज आरोना नुनायलाय खालामजानो गोसो जाबाय आंबो मासाज माबायदि खालामो It's okay? It's okay, Nina. Okay. Full massage, 30 minutes, right? 30 minutes, right? Yes, 10 minutes. No one. Okay. Can you pay for me? आइथिं माजानिहाय आंहा दिनै मासाज खालामजानि आं फार्स्ट टाइम मासाज खालामजानो नागिरदों आं आइथिं न'नि आइथिं आरो माबायदि जागोनथाय मासाज खालामना नायथारनोसै आं फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स जोब्बायहाय बेफोरबायदि मासाजनि दामफोरा आरोना माने मासाज पार्लार लाना बेलेग जायो आरोना आं दा खालामजानाया 30 मिनिटआव 150 बात आरो जा मोजां खालामखायोना फिलिंसखौनो मोजां मोनलाय माने सानसे माने थाबायलाय बेरायलाय आथिंफोरा जि माबा साजोबखायोना बेनिखायनो एसे नाजाबाय आरो ओमफ्राय ट्राइबो खालामना नायबाय माबायदि जायो थाइ मासाजआ जिहेतु बिराद फेमास नालाय नोंथांमोना जुदि BTS को नायो आरोना BTS आर्मिखौ बिदिब्ला नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ BTS आर्मिफोराबो स्ट्रागल खालामनाय समाव सानसे समाव स्ट्रिट डान्सारमोन बिथांमोनाबो दा नै बेफोरबायदिनो माने गावसोरखौ माबानो थाखाय खस्थ'बो खालामगासिनो गावसोरखौ इमप्रुभ खालामनो थाखायबो मालाय लामा
लामा मोसागासिनो दङ आरोना स' गाहाय थाखोनिफ्रायसो गोजौआव मोनलाङो नङा होमबा सिरि मोनसेनिफ्राय जोङो 100टा सिरियाव सहैनो हायो स' बेफोरबायदिनो बिथांमोनाबो खस्थ' खालामगासिनो रायजोफोर बेनो जाहैबाय खावसान रडनि साननि नुथाय आरोना सानावबो भिरानो जायो थेवबो सानाव एसे खम आरोना ओमफ्राय नैबेयो हरनि नुथाय नैबे हरनि नुथायाव नोंथांमोना नुनो मोनगोन माबायदि दावराव खावसान रडआव हराव बिराद भिर जायो आरोना ओरैबायदि भिर जायो बुंनोनो नांला आरो माने बाहेरावनो बार दङ डिस्क' दं क्लाब दं फ्रियावनो नुजोबो नङा होमबा नङाबा बेलेग क्लाब बारफोराव थाङोब्ला एन्ट्रि फिस नांगौ जायो बेनिफ्राय बिदि डिजेफोर दामोब्लाथाय डिजेफोरनि थाखायबो एक्सट्रा पे खालामनांगौ गोनां जायो स' बेवहायनो लामायावनो नुजोब्बाय स्ट्रिटआवनो फुटपाथावनो आरो मा नांबावगौ नङा होमबा माबा मोनसे जाना लालायनोसैहाय मेंबाय थाबाय बेवहाय आङो फिथाइ सामथाइनि जुस लोंनो नागिरदों आरोना थालिर वाटारमेलन मा होगोन आरो स' नोंथांमोना नायलांदो नाथाय बिराद गोथाव जाखादों दे ओरैबायदि गोथाव जादों आरो बुंनोनो नांला आरो Joy of the first steps of a child. It's the joy of your great grandmother's smile. We came a long way, but we ain't slowing down. We got a strong pace. No, we ain't losing ground. We won't give up and we won't turn around. Big wide world we're living in. Yeah, I'll keep running until I discover it. I know I've got I know I've अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय आङो नोंथांमोननो थाइलेन्डनि भिडिअआ जेब्ला जोबगोन ब्लगा जोबगोन अब्ला नोंथांमोननो थाइलेन्डनि माखासे ट्रिपनि सोमोन्दै आरो बेसेबां फैसा नांगौ बेसेबां खरसा जायो बेफोरनि सोमोन्दै आङो एकदमबारे लास्टाव खोन्थागोन अब्लासिम नोंथांमोना नेनानै थाथ'दो आरो जायफोरा गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामला आरो नायबाय थाग्राफोरा अननानै कमेन्ट मोनसे होनानै गालांबानो जाबाय अके लोगोफोर बाय नेक्स्ट एपिसोडआव नोंथांमोनखौ गल्डेन माउन्ट टेम्पलआव लोगो मोनलायसिगोन अके बाय गुड नाइट